जोंनि फालाया जोबबाय जों ओंखारबाय जों एकदमबारे गोदान लाबोजोबबाय नालाय बेखौहाय नोंथांमोना आराम रायजोफोर नै दिनैहाय फिन सफैलायबाय आइपवालि पिकनिक स्पट ओमफ्राय नै बेवहाय गोदान बुस्थुफोर लाबोनाय जादों बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसैलाय दिनैहाय आइपवालि पिकनिक स्पटआव ओरैबायदि खमला गोजानो बबेनिफ्राय मादैमोन थुक्राझार ओमफ्राय गंगार हाजोनि गोजान ने दे मा ओंख्रि जाखो दे गंगार हाजोनि गासैबो सन्थ्राफ्रा नांदों मोजाय हा लाजिबाय आयौ बोराबबाय आरोखि नाङैनि दा नांगोन सिन्था गैया दा नांगोन बिसिना माथो उन्दैथार खमलायालाय 50 थाखा थफ्ला बियो ए गंगार रायजोनि नामा गंगारफोरनि दे गोदै जागोन ना नांदोंना नाङाखै मादै नांदोंना नाङाखै दे दा मानसि जाबा नांगोन दा बायगोन र' दा बायगोन बेनिफ्राय गासिबो अमा हांग्रा बायदि हटेल दंजोबो आरो ओरैहाय ओमफ्राय बैयाव एक्सप' लाबोनाय जाबाय हनै बै थुम्बुआ दिनैहाय माने सालु जानो गोनांमोन नालाय 28 तारिख डिसेम्बर ओमफ्राय दा प्रग्रामनि थाखाय बे कालचार प्रग्रामनि थाखायहाय पारमिसन मोनाखिसै जाहैबाय बेनिखायनो दोनथ'नो गोनां जाबाय ओमफ्राय माखासे गोदान बुस्थुफोर लाबोबावदों नै बेखौ नोंथांमोननो दिन्थिफिरगोन ओमफ्राय बे गासैबो पिकनिक जाग्रा बैग्रि बागान ओमफ्राय गासैबो ओमफ्राय दिनैहाय मानसिया ओरैबायदि बुंलायदों नै दिनैहाय सुनिबार नालाय बोजोंनि दंफैयो नांदोंना नाङाखै माथो एसे नांदों दा माब्रै बिजनेसफ्रा गोरलैफोर गेलेग्रा हेलिकप्टार बेफोरबायदि गोदान बुस्थु लाबोबाय नो बरिया खुदियाफोरनि थाखाय नै गारि फिसाबो लाबोलायबावबाय नै डाঙर मानुसो भैबार फारि नाखि हब भैबार फारो मानसि गिदिरबो जिरायजायोनो जिराय जानायालाय सिरु सिथाय दखान बायदि बानायलायदों नै मा दंबा सिंफ्रावबा कफिनिफ्राय लानानै रेस्टुरेन्ट नामा मैगंलाय एक्सप' ठीक है भाई बंधु ठीक है भाई ये सब का बोल दीजिए आइटम में मेहनत मारा से मेनू शोरमा फाइ ना के शोरमा फाइ ना के नहीं शोरमा नहीं वो है खाप मा लालादों लाजिसि नाखि आइपवालि पिकनिक स्पटनि एक्सप' जाहैबाय गाननाय जोमनाय ओरैहाय नै सिङावहाय एकदम दिन्थिजोबनायसै आं दामफ्रा नायदो 250 200 100 कम्पानि बे 300 बाव नै आइजोफोरनिसो दायो माबायदि लानो बायदि मोनो रायजोफोर बेयावहाय नायजोर लांफै 300 200 500 100निफ्राय लानानै गासिबो दंजोबो आरो आइपवालिनि पिकनिक स्पटआवहाय एक्सप' लाबोदों आरो बेयावहाय दा दसे सम हाबनानै नायबाय सिङाव हाबमा नामा मानसिफोरलाय माथो आइजोफोरनि देलायग्रा बेयाव जानाय लोंनायावनो नै बेस्थ'
नेगासिनो दंना सिख्लाफ्रा जानो ओंखारफिनबायलै बबेसिम होलांगोनलाय सोलाय ओइ बबेसिम थांगोन बबेसिम थांगोन गाखोनायसो आयौ ओइ ट्रेनिं दिनैसो आइपवालि पिकनिक स्पट रायजोफोर एसे नायदिंनायसै जोङो बेसेबां लायो नोंबो एसे लायो 50 हेलौ रिक्सा आंनि रिक्सा ओइ एसे गाना होरा फै सोलोंजोबलाय लांबाय नायदो पिकनिक जाग्राफोरखौ माबायदि दङ वा ट्रेनजोंसो गिदिंदों जोङो नै दे बाबु जों ट्रेन गाखोदोंरा ना ओहै ओरैबो नै वा पिकनिक जाग्राफ्रा ओरैबो गासेन बुंजोबखादों आरोखि ओइ ड्राइभारा बारा थिङा नामा जोंलाय ओइ मिनिया सोसोबाव नै ड्राइभारा बास खि बास आरोखि ओरैहाय नै बोजों बोजोंनिफ्राय फैदों जाखो दा ट्रेनाव जिरायनानै एकदमबारे नायफुंबाय जों ओइ मोजां मोजां मा दाखौबाय थाखो कफिराय जानो एकदम गिदिं गिदिं फैजोबबाय जों दिनैहाय बिराद मानसि दं पिकनिक जाग्राफ्रा वा माबायदि मोनदों सिख्लाफोर गाखोनानै मोजां मोनदों मोजां मोनदों माइनिथो माइनि बेंटल बेंटल गेट बा साफागुरि रिक्सा गाखोदो मादै बिसोरबो गाखोगौमोनदां हनै नाहरबाय थादों ए नोंसिनिबो फैयो ए दा जोङो बास स्टेन्डआव मोनहैनायसै आरोखि ट्रेन स्टेसनावहाय नै बेनो नामा स्टेसना बास स्टेन्डखौ मोनहां जाबाय रायजोफोर दा ओंखारनानै ओरै थाबायनानै गिदिंबावसिगोन जोङो ओरैबायदि फर्ति बेरायनो बेफोरबायदि गाखोनो ओमफ्राय दा बैयावहाय दैयाव बाखि दंबावो दैनिखौबो दा गाखोगोन जोबथानायावहाय एकदमबारे गोदान लाबोजोब्बाय नालाय बेखौहाय नोंथांमोना आराम दिन्थिफुंगोन दिनैहाय गोरलैफ्रा गाखोगौमोनदां नै नायहरदों बासस्टेन्डआ मोनफैबाय नै रायजोफोर बेनो आरोखि बासस्टेन्डआ मेनना बेनो गाखोनो नेदों नामा ट्रेनजों बेबायदि गाखोग्रा लाबोबाय नै आइपवालि पिकनिक स्पटआव दा जोंबो गाखोनायगोन र' मानसिफोर गाखोगासिनो जोंबो गाखोना लासिगोन गोलोम फुलायगोनलै बिसोर दा र' सालायजेनबाय एबार जोंनि फालालै
रायजोफोर ओइ जोंनि फाला एबार र' बोरैबा जाबाय बे ओइ गियारा र' ओइ चाइना मोनफैबाय जोङो दायो नै चाइना बर्डार क्रस जाबाय माल बाहोनांगौ ओरैनिफ्राय माल बाहोनो नागिरदों जों एसे चाइना बर्डारनिफ्राय ओइ बेनो जाहैबाय नै हिसाबै नोंथांमोना रोबां दङ फट' लाग्राफ्रा नै सांग्राफ्रा बाहाय नागिरलायो गथ'फोरनि थाखायबो मोनगोन वा दिरि दाख्लांसै सोरबाफोर फैयोब्ला बेफोरबायदिनो नोंथांमोना आलाय मा सुलायलायोबा ओइ थाबथाखो ना माखो बे फिथिंदो ओरै थांफिनो सिदानो गाथो थाबथाबायलै सिदा गादों आरो सिदा फिथिंदो दे बोरैबा थांखुमाय सिदा जाखाबाय रोंलेमोन एकदमबारे जानाया सान्दुं उल्था जाबाय दा नै जोंनिया दा जोङो पास खालामबाय नै आथिंजों बेफोरबायदि गानांगौ जोबथा मेंखायो पाट मोनसे गिदिंबाय जों बै गोरलैफोर दं हनै गोरलैफोर गाखोगोन गोरलैफोरखौ गाना होनायसै जों सानैजों मेङोथ' माथो गोखो मेङो रायजोफोर माने उन्दैलाबो गिदिरलाबो सासेयाव 50 थाखा गाखोनाया पाट मोननै गिदिङो मोनगोन ओरै राउन्डनो ओमफ्राय सालायनांगौआ गावबा गावनि दायथ' दै खोन्थाखाबाय जों हले गाखोनायबाय नै खिन्थु दोखो मेङो ओरैबायदि सालायबाय थानांगौ नै आथिंफ्रा ओरै फैदो बै मुराजों दोनदो दे हबै फिदिंदो गियारा मुराजों बैयाव ओमफ्राय बियो पिकनिक स्पट पिकनिक जाग्रा बैग्रिबारि बैथ' फट' लाग्रा जाहैबाय ओमफ्राय मेंदोंना मेङाखै ओइ आथिङा रुयो एसे नै रुयो औ मोजाङानो होनब्लाबो इन्ट्रेस्ट गाखो ओरै फिथिंगौ एसे दा जोङो मोनफैफिनबाय माल लानानै चाइना बर्डारनिफ्राय जोङो माल बाहोदोंमोन ना औ दा मोनफैफिनबाय बरिया जाब्रां ब्रिज मोनफैबाय नै दागासै र' जाब्रां ब्रिज मोनफैबाय दा जोंनि फालाया जोब्बाय Thank you, जों ओंखारबाय जोंनिया जास्ट भिडिअनि थाखायल' गाखोदोंमोन